हाय लोगोफोर जोंहा दा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थांनो नागिरदों लोगोफोर नलेज फेस्टिभेलाव थुदो बिदिब्ला जोंजों लोगोसेयैनो नायलांफाबाय थादो कलेजनिजोंनो ज' थांनो नागिरदों लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब एन्ड लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो दा जों थांबाय थानोसै नोंसोरबो नायलांबाय जों दा मोनफैबाय लोगोफोर नोंसोरनो जा हायो देखायलांबाय थानोसै जोङो 28 खालि थांदोंमोन लोगोफोर थांनानै जोबोद मोजां मोनदों जोबोद गुवार एरिया नोंसोरबो फैब्लानो जाबाय नायफैब्लानो जाबाय नायनानै मोजां मोनगोन लोगोफोर बयबो फैलायदो बिदिब्ला रेजिस्ट्रेशन कौन को लगता है Yeah. Now graduation. Post graduation ni mau dengan graduation kalam kasar ba dengan ba betul like postgraduate programs free scholarship, placement, job placement, everything is there. Take this.
It's in Bangalore also. We talk more about our university, no? Kiểu là đâu là đấy. Yeah, please take them. That's for distribution. Share with your friends also. Share with your friends. Thank Take you, the sir. undergraduate programs also. So you are Science này. তিনটা মানত যাব চাগে ন গাড়ী এই বাছ গ'লে ক'বা নহয় আমাক Video. Udah.